बर'नि थुनलाइयारि फोथाराव गुबुन मोनसे जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं। थारैनो बे समाव रायखांनांगोन जे थांनाय बावैसो सान सिगाङाव जे बर' थुनलाइ आफादनि जे बोसोरारि जथुमा एबा बोसोरसालिया जथुमा, बे बोसोरसालिया जथुमायाव जे खुंफुंनो हायो एबा बे समाव बिबानखौ लानानै एबा बिबाननि गेजेराव मोनसे आद्रा थानायखौ नुनो मोनदोंमोन आरो बेखौनो फिन बे बाराव मोनसे जारिमिनारि जे भटनि गेजेरजों जे बिबानगिरिखौ सायख'नाय हाबाफारि जानो थांगासिनो दं। आरो बे फोसावथायखौ होदों बर' थुनलाइ आफादनिफ्राय। बर' थुनलाइ आफादनिफ्राय फोसावथाय होदों जे फैगौ 22 फेब्रुवारियाव बे समाव बिबानगिरिखौ गिबि खेबनि थाखाय बेलटनि गेजेरजों सायख'नाय जागोन। बिबानगिरिखौ बे समाव सायख'नाय जागोन बेलटनि गेजेरजों। बे बर'नि थुनलाइयारि फोथाराव मोनसे रोखायै जारिमिन जाना थासिगोन एबा लिरनाय महराव थासिगोन। मानोना बे समाव गिबि खेबनि थाखाय जे बर' थुनलाइ आफादनि जे बिबानगिरिखौ बेलट भटनि गेजेरजों सायख'नाय जागोन आरो बे फोसावथायखौ होदों बर' थुनलाइ आफादनिफ्राय। थारैनो मख'नांगोन जे बे समाव चिरां जिल्लायाव बानजायनाय जे बर' थुनलाइ आफादनि जे थान्दै जखन्थाइ, बे थान्दै जखन्थायाव जाफुंनो एबा दाफुंनानै लानो हायाखैमोन बर' थुनलाइ आफादनि माखासे बिबानगिरिखौ। आरो बे बिबानगिरि आद्रा जाना थानायखौनो फिन आरोबाव बिबानगिरिखौ सायख'नो थाखाय बिथांखि लादों। गोबां बिजाथि जानायनि थाखाय एबा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिनि मासियाव गोबां बिजाथि जानायनि थाखाय सायख'नायाव बे समाव गोनो गोथो जादों। आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा बे समाव गोबां बिजाथि जानायनि थाखाय सायख'नायाव बे समाव गोनो गोथो जादों। आरो जायखौ नोजोर बोनानै बे समाव बर' थुनलाइ आफादा मोनसे बिथांखि लादों एबा बिथांखि लानायनि गेजेरजों बे समाव फोसावथाय होदों जे 22 फेब्रुवारियाव बे समाव बेलट पेपारनि गेजेरजों बिजाथिखौ सायख'नाय जागोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों एबा बिबानगिरिखौ सायख'नाय जागोन। आरो बेवहाय गाइडलाइन एबा फोरमायथि होदों जे बे समाव जाय बिजाथिफोरखौ एबा आफादगिरि आरो गुबुन गुबुन बिजाथिफोर, बे बिजाथिफोरखौ टिक मार्कनि होनायनि गेजेरजों बे समाव सायख'नाय जागोन। बे समाव गुबुन गुबुन जिल्लाफोरनो गांब्रै एबा मोनब्रै बेलट पेपार होगोन आरो बे बेलट पेपाराव जे गावनि सायख'नाय बिजाथिखौ सायख'नाय एबा जाय बिजाथिखौ आफादगिरिनि थाखाय एबा गुबुन गुबुन बिबानगिरिनि थाखाय फिट मोनो, दा बैफोर बिजाथिफोरखौ टिक मार्क होनानै लानांगौ आरो सायख'नांगौ होननानै बाथ्रा फोरमायथिदों बर' थुनलाइ आफादनिफ्राय। आरो फोरमायथिदों जे बे समाव फैगौ 22 फेब्रुवारियाव बे समाव बा बे सानसेनि गेजेरावनो बे समाव बै जिल्लाफोरखौ एबा जिल्लानि थान्दैफोरखौ सायख'नानै एबा थान्दैफोरनि गेजेराव सावरायलायनायनि गेजेरजों जाय बिजाथिखौ बे समाव जिल्ला आफादा सायख'नानै टिक मार्क हरो एबा बिथांमोनखौ सायख'नानै हरो, बेनि गेजेरजोंनो सायख'जागोन बर' थुनलाइ आफादनि माखासे बिबानगिरिया एबा आफादगिरिजों लोगोसेनो गुबुन गुबुन बिबानगिरिया सायख'जागोन। थारैनो बे बर' हारिनि जारिमिनाव गिबि खेबनि थाखाय बेलट पेपारजों एबा बेलटनि गेजेरजों बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिजों लाफानानै गुबुन गुबुन बिबानगिरिखौ सायख'नाय जागोन, जायखौ बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव रोखा रोखा लिरनानै बा लिरनाय महराव मोनगोन। बे बर' हारिनि थाखाय एबा बर' थुनलाइ आफादनि थाखाय मोनसे जारिमिनारि सम होनानै जों मख'नांगोन। मानोना सिगांनि सानाव बेफोरबायदि जे बर' थुनलाइ आफादनि जे बिबानगिरि, बे बिबानगिरिखौ बेफोरबायदि जों खोनानो मोनाखैमोन एबा बिबानगिरिखौ भटनि गेजेरजों एबा बेलट पेपार भटनि गेजेरजों सायख'नायखौ जों खोनानो मोनाखैमोन। नाथाय थांनाय सानाव जे बर' थुनलाइ आफादनि माखासे बिबानगिरिफोर, बे बिबानगिरिफोरा बांद्राय जानायनि थाखाय एबा मोनसे पस्टआवनो गोबां बिबानगिरि जानायनि थाखाय बे बिथांखिया एबा बेफोरबायदि जादों, बे बाथ्राखौ फोरमायथिदों बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोना। औ, दिनैहाय जोङो जोंनि बर' थुनलाइ आफादनि गोदान मावफुं आफादखौ दानायाव जोंहा जा आद्रा खामानि थादों, बे आद्रा थानाय खामानिखौ मावफुंनो होननानै जोङो। जोंनि संबिधानाव थानाय बादि बेखौ नायनानै जोङो मोनसे थिरांथायाव फैबाय। थिरांथायाव फैनायाव जों बेखौनो बुंबाय जे जोङो संबिधान मथयै दिनैनिफ्राय माखासे दिननि उनाव 22 फेब्रुवारि दिनाव जोङो बेखौ गोदानै फसंफिननानै बे थालांनाय बे आद्रा खामानिखौ मावफुंनो थाखाय जोङो डेलिगेटफोरखौ आरो लेंहरफिननानै बेयाव जोङो सावरायनोसै आरो जोंनि जेसेबां मावनांगौ हाबा बेखौ मावफुंनानै होनोसै। जिहेथु आफादगिरि सायख'नाय बे आद्रा जानानै थादों, बे औ। दिनखालिनो जागोन? औ, बेयाव आद्रा थादों। माब्ला जागोन बेयो? आद्रा थानायाथ' जेनेबा जोंथ' मावलांनो सानदोंमोन, खिन्थु बबे समाव मा समस्या फैयो बेखौ रावबो बुंनो हाया, आनप्रेडिक्टेबोल। बे समाव एसे दावराव दावसि जाबाय। बे दावराव दावसिनि गेजेराव मतानैक्यनि गेजेराव माबा मोनसे आफादखौ दानाया थिग जानाय नङा होननानै आङो जिहेथु बे समाव आं आफादखौ खुंगासिनो दंमोन, बे ओमफ्राय आङो बे आफादखौ दोनथ'नाय जादों, एडजर्न खालामनाय जादों आरोखि। बबे जायगायाव लानाय जादों? लानाया जोङो अदालगुरियाव लागोन। अदालगुरिनि मोनसे मोजां पाब्लिक हल नब्लाङाव लागोन 11थासो समाव फुंनि बाहागोआव। आफादगिरि सायख'नायाबो बे दिनखालिनो जागोन? बे दिनखालिनो जागोन। बे दिनखालि जागोन। औ। फिन आरोबाव आफादगिरि सायख'नायाव बेले बेजे थासारिया सोमजिबावगोन नामा सानो? हा? फिन आफादगिरि सायख'नायाव थासारिया बेले बेजे जाबावगोन होननानै सानो नामा बे समाव? दानि जोंनाव दाखालि जा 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 नामखौ माने डिस्ट्रिक्टफोरनिफ्राय नामखौ होखादोंमोन, बेनि गेजेरावनो सायख'नाय जागोन। सायख'नायाथ' जाय जेसेबां डेलिगेटफोर दं बिथांमोनहा प्रत्येक डिस्ट्रिक्टआव फैगोनथ', बिथांमोननि सायख'नायनि गेजेरजों बे जिनिसा जाना फैगोन आरो। गिबियावनो आङो गासैबो बर' हारिनि बर' थुनलाइखौ अनसायग्रा मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम आरो गासैबो बर' हारिनिसिम दिनै जे जोंहा BTC accord दे 24थि बे साननि आङो गाहाम हामलायनाय बयनिसिमबो बावहरग्रोबाय। आरो दिनै बेवहाय नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों बा इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों जोंहा माखासे फोसावनांगौ बाथ्राफोर थाबाय। नोंथांमोना बयबो मिथिगौ जे थांनाय जानुवारि दाननि 9, 10 आरो 11 सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों जोङो चिरां जिल्लानि बिजनि बरलागावनि थेंफाख्रि फोथाराव जोंनि 65थि बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसारिया जथुम्माखौ खुंनाय जादोंमोन। गिबि साननि थान्दै मेला मोजाङै जानानै थांदों। नैथि साननि अर्थात 10 थारिखनि मोनाबिलिनि जिथु थान्दै मेल, थान्दै जथुम, माने बडिखौ सिफायखांनानै गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाहांबायानोमोन केयारटेकार आफादगिरिनि सामलायनायाव आरोखि, सामलायथ' आफादगिरि गायसननायनि उनाव जोङो प्रेसिडेन्टखौ गायसनहांबायानोमोन। बेवहाय गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बेवहाय सासेल' जिहेथु प्रेसिडेन्ट फैयाखिसै, सानै फैनाय जाहैबाय। आरो बे रोखोमनो लेङाइ आफादगिरि, नेहाथारिफोर आरो रांगिरि, बे मोनब्रै पर्टफलिअआव जोंहा आद्रा थादों आरोखि। नाथाय गाहाय नेहाथारि, बेनिफ्राय हिनजावफोरनि आइजोफोरनि खथा लेङाइ आफादगिरि निलिमा बसुमतारी, थरायना निलिमा बसुमतारी, आरो बेनिफ्राय सेक्रेटारिनि आइजोनि खथा बेबो मुस्रिमा सोरजिला औवारि, आरो गाहाय नेहाथारि हिसाबै जोंहा आगोलनि GS बिथां निलकान्त गयारि बिथां साथामखौ बिसोर साथामखौल' जों सायख'नो हादों। सायख'नाया ओरैबादि जिहेतु बे सानै आइजोआ खथाखा नालाय बेयाव गुबुन जेरावबो केन्डिडेट फैयाखै। आरो गाहाय नेहाथारिनि बेलायाव खुनु डिस्ट्रिक्टनिफ्राय सासेबो माबा केन्डिडेट फैदेराखै आरोखि, सिंगेल केन्डिडेट। आरो बिथांखौनो बयबो डिस्ट्रिक्टआ सापर्ट खालामनाय हिसाबै जों बेखौ रिजलिउसनाव थिखांनानै बेखौ गनायथि होनाय जादों। आरो ओइदिनखालिनो जों रिजलिउसनाव थिखांखादों। दा जोंहा माखासे बिबानगिरिफोरखौ सायख'नांगौ खामानि थाबाय, जेरैहाय आफादगिरि, बेनिफ्राय लेङाइ आफादगिरि। आफादगिरियाव जोंहा सानै केन्डिडेट दङ। दा प्रथमाव जोंहा गपिनाथ बरगयारि दं, बेनिफ्राय जोंहा दं सिताराम बसुमतारि। आरो लेङाइ आफादगिरि हिसाबै जोंहा दङ दा प्रसान्त बर' सनितपुरनि, बिथाङा आगोलनि जिएस। बेनिफ्राय दङ आगोलनि गाहाय नेहाथारि कमलाकान्त मुसाहारि, बिथाङा गुवाहाटि जिल्लानि। आरो दंबावो जोंहा डक्टर प्रेमानन्द मुसाहारि, बिथाङा जाबाय कार्बि आंलंनि। आरो सासे दंबावो जोंहा तामुलपुरनि, बिथाङा जाबाय बिनय कुमार नार्जारि, बिथाङा थांनाय मावसमाव माबामोन सेक्रेटारिमोन। सासे सयजन सेक्रेटारि थायो नालाय, सासे जिएस, साबाया सेक्रेटारि, बिनि गेजेराव बिथाङाबो सासे सेक्रेटारिमोन। आरो बिनिफ्राय दङ जोंहा सेक्रेटारियाव गोबां केन्डिडेट फैदों, बयबो गावबागाव जिल्लानिखौ गावसोर मोजां मोननायखौ सायख'दों। जिहेथु दा बे जोंहा साब्रै नांगौआव ओरैनोथ' सासे आइजो खथानि सासे मोनखाबाय जों, सोरजिला औवारि, बेनिफ्राय जिएस थाखाबाय, बाखि जोंनो साब्रै नांबावगौ। बे साब्रैयाव जोंहा सादाइन केन्डिडेट दं, दा सादाइन बिजाथि दं। बिसोरनि गेजेराव दङ गिबियाव आंबो सासे जाहैबाय, बेनिफ्राय जोंहा माबानि गुवाहाटि पान्डु कलेजनि सासे लेक्सारार दङ प्रणब ज्यति नार्जारि, बेनिफ्राय सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि राजेन बसुमतारी, पदबजरानि अम्बिका साहित्य एकादेमि एवार्डि अम्बिका हाज'वारि, बेनिफ्राय आगोलनि सेक्रेटारि प्रसान्त बर'नि समाव बिथाङा सासे सेक्रेटारिमोन, बिथाङाबो आरो माबाबावदों, बिथांनि मुङा फैबावदों, बे जाहैबाय हरेस्वर नार्जारि, बेनिफ्राय जनाइनि दिलिप बसुमतारी, आरो बेनिफ्राय माबानिफ्राय कामरुप जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय अर्थात बक' साइडनिफ्राय आरोखि बाहाय जोंहा दङ परिमल दैमारि, बेनिफ्राय क'क्राझारनिनो सासे दंबावो जोंहा जोंसार नार्जारि। गासै सादाइन। बे सादाइननिफ्राय साब्रैल' सायख' जागोन आरोखि। खिन्थु दा ट्रेजारारावबो जोंहा सानै फैदों, आगोलनि थाबाय जोंहा सतिश ब्रह्म, आरो फैदेरबावदों जोंहा गुवाहाटि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय लहित चन्द्र ब्रह्म आरोखि। दा जोङो जेसेबां जोंनाव केन्डिडेटफोर फैदों गायसनजानाय आरोखि, बे गायसनजानायखौ लानानैनो जोङो केयारटेकार प्रेसिडेन्टनि सामलायनायाव जोङो भटखौ सुरु खालामबायमोन। सुरु खालामफुनायावनो दावरावा जानानै होबायना, बाहाय जोंहा केयारटेकार आफादगिरिया, सामलायथ' आफादगिरिया एबजर्ब खालामनानै दोनबाय आरोखि, आद्राखौ जों उनाव खालामनोसै होननानै। दा जों बे आद्राखौनो फैगौ फेब्रुवारि दाननि बे बोहैथि दाननिनो 22, 22 फेब्रुवारि खालि अदालगुरि कलेजनि अडिटरियाम हलावहाय जों खालामनो आवगायनाय जाबाय आरोखि। आरो बियो मोनसे जिल्ला मोनसे बेलटजों जागोन आरोखि। थारमाने मोनबाय बाहाय मोनब्रै बिबान दंना, प्रेसिडेन्ट, भाइस प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि आरो ट्रेजारार। बे मोनब्रै बिबाननि मोनब्रै बेलट जागोन आरोखि। मोनसे डिस्ट्रिक्टआ प्रेसिडेन्टनिखौ मोनसे बेलट मोनगोन, भाइस प्रेसिडेन्टनिखौ मोनसे मोनगोन, सेक्रेटारिनिखौ मोनसे मोनगोन आरो ट्रेजारारनि मोनसे मोनगोन। गासै मोनब्रै बेलट मोनगोन मोनसे जिल्ला आफादा आरोखि। बिथांमोनहा थांनाय डेलिगेटआव जायखौ जायखौ थान्दै हिसाबै लानानै थांदोंमोन जथुमसालियाव बा डेलिगेट हलावहाय, जायखौ जायखौ थान्दै हिसाबै लानानै थांदोंमोन बिथांमोनखौ लानानै बे बेलटखौथ' बिथांमोनहा नुखागोन नालाय, जों फोसावखानोसै। बिथांमोना सोरनो होनो बै थान्दैफोरखौ लानानै डिस्ट्रिक्टआव सावरायगोन आरो मा जे जों सोरनो होनो, सेक्रेटारियाव सोरखौ होनो, प्रेसिडेन्टआव सोरखौ होनो, भाइस प्रेसिडेन्टआव सोरखौ होनो आरो ट्रेजाराव जों सोरखौ होनो, बे थिग खालामखानानै जिल्ला आफादनिफ्राय केबिनेटनिफ्राय केबिनेट कमिटिया थांनानै भटखौ सोहैगोन आरोखि। हजोंनो बेलट मोनगोन, ओजों अदालगुरियाव जों बेलटखौ होनाय जागोन आरो बे बेलटखौ बिथांमोनहा गावसोर सावरायखानाय बादि टिक मार्कनि गेजेरजों बिथांमोनहा बेलट बक्सआव सोगोन आरोखि। जेनेबा हमना लादो, आफादगिरिनि, सापस आफादगिरिनि बेलट आरोखि, सानै दङ। मोनसे डिस्ट्रिक्टआ जायखिया सासेनो थिग, सासेनि जायगायाव टिक मार्क होबानो बेखौ सायख'नाय जाबाय आरोखि। बे थिग गुबुनफ्राबो बिदिनो जागोन आरोखि। दा बेवहाय जोङो उदालगुरियाव लानायनि खार'ना ओरैबायदि जाहैबाय, मोनसे समाव नोंथांमोनहाबो हयथ' गोसोआव दङ आरो रायजो राजाफ्राबो गोसोआव दङ, 2008आव दतमायाव बड' साहित्य सभानि मोनसे अधिबेसन जादोंमोन, नङा होमबा? बोसोरसालिया जथुम्मा जादोंमोन। बेवहायबो जोंहा जोंनि थान्दै मेला बेबादिनो आद्रा थादोंमोन। बडि दानाय समाव बेखौ जोङो बाहाय दाफुंजोबनो हायाखै, खिन्थु बेखौ अदालगुरिया बेखौ खुंनानै हरदों आरोखि, रौथायावहाय खुंफुंनानै हरदों आरोखि बिथांमोनहा। दा दिनैबो बिथांमोना जोंनिसिम प्रस्ताब हरदों, जोंनावनो खुंनांगौ होननानै बिथांमोना प्रस्ताब हरदों आरो समस्थ' रिस्कखौ बिथांमोनहा लादों। गोबां माने आब्रुथि आरो मददनि गेजेरजों, रायजो राजानि मदद गेजेरजों बे जिनिसखौ बिथांमोनहा खुंनानै होगोन। आरो जों सानदों, जिहेथु जिल्लानि गेजेरावनो, जिल्लानि आवथायावनो जिहेथु बिथांमोना सावरायखागोन, बेवहाय एथ' गोबां गेदारिं हयथ' जानाय नङा आरोखि, बिदि होंगो दोंगो जानाय नङा। प्रत्येक डिस्ट्रिक्टनिफ्राय हयथ' 10-12 जन बिदि पार्टिसिपेट खालामगोनखौ जों नुहुरदों। बेनिखायनो एथ' जाहामेला जों नुवाखै आरो मा, बेनो आरोखि औ। गिबि खेब जानो थांगासिनो नामा बे? नंगौ, थारैनो बे बाथ्राया नंगौ। जों मिथिनायाव जों दिनैसिम बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव बे रोखोम बेलट बक्सनि, बेलट पेपारनि गेजेरजों बेलट बाक्सु बाहायलायनानै प्रेसिडेन्ट सेलेकसन जों खालामनाय नुवाखै। ओंखायनो जों सानदों आरो मा, दिनैनि दिनाव बर' थुनलाइ आफादा हारिनि मोनसे बिराद गोनां मोनसे आफाद जाबाय नामा, इम्परटेन्ट, बिराद ग्रेट इम्परटेन्ट, जायनि थाखाय गासिबो मानसिफ्रानो बर' थुनलाइ आफादाव हाबनानै खामानि मावनो गोसो जादों आरोखि। जों बेखौ जों देरगानायसो मोनदों आरोखि। एक्सुवेलि गनतान्त्रिक देशआवहाय इलेक्सन प्रसेसा गाज्रि नङा, बेखौ जों गाज्रि साननो नाङा आरोखि। जिहेथु बयहाबो मावनो, बर' थुनलाइ आफादाव मावनो गोसो दङ, बे हिसाबै सुबिदा होनांगौ। बेवहाय जोंनि डिस्ट्रिक्टफ्रा सोरखौ सयस खालामो, बे बाथ्राया बिथांमोननि सायाव सोनारो आरोखि। जोंहा सोर फैयो बेयाव जेबो माबा गैया आरोखि। रायजोफ्रा जेखौ सायख'गोन, डिस्ट्रिक्टफ्रा, बेनो जागोन आरो। बिबानगिरि सायख'नायाव जायफोर थान्दैफोरा बेलट होगोन, बेनि गेजेरजों जोबथा फाइनाल डिसिजन जागोन? बेनो जोबथा। औ, थारमाने मोनसे बिबाननि थाखाय मोनसे डिस्ट्रिक्टआव मोनसेल' बेलटखा नालाय, बिसोर सावरायनायनि गेजेरजों एखे साक्षात भाबै गावसोरनि गेजेरावनो टिक मार्क होनानै बेलट बक्सआव सानगोन। आरो ओइदिनखालिनो जोङो जिहेथु माबाखौ, बेलटखौ 11थानिफ्राय 3थासिम जों सोहोनाय जागोन। 3थाहालागैथ' गासिबो डिस्ट्रिक्टआ सहैनांगौ। गसाइगावनिफ्राय फैब्लाबो बा हजों जनाय थनायनिफ्राय फैब्लाबो 1थासो बाजियावनो गासिबो प्रेजेन्ट जानो हागोन बादि जों आसा खालामदों। बेनिखायनो जों थेवब्लाबो 3थासिम लादों आरो 3:15आव जोङो बयनिबो सिगाङावनो जों जे एपइन्टमेन्ट जोंनिफ्राय, माने केयारटेकार आफादगिरिनिफ्राय एपइन्टमेन्ट होखाबाय, रिटार्निं अफिसार आरो पलिं अफिसार, सासे रिटार्निं अफिसार आरो साथाम पलिं अफिसार जोङो एपइन्टमेन्ट होनाय जाबाय। दा बिथांमोनहा बे इलेकसनखौ, बे बिसायख'थिखौ सामलायगोन आरोखि हो, बेबादि। आरो ओइदिनखालिनो जोङो बयनिबो सन्मुखआव, बयनिबो सिगाङावनो बे माबाखौ, बेलटखौ साननानै ओइदिनखालिनो डिक्लेयार होगोन आरोखि बिदि। दा आसा खालामदों गासिबो डिस्ट्रिक्टआ जाहाथे मोजाङैनो पार्टिसिपेट खालामो आरो बेनि गेजेराव जाहाथे दावराव जाफिना। जों बेखौ खुब जों आसाबादि आरोखि, जाहाथे डिसिप्लिन भाबै थाङो। बेखौनो जों आसा खालामदों आरोखि।